নির্বাচনত ইউপিপিএলক বিদায় দেব गेरुवा दले 2025आव इउपिपिएल दोलखौ बिदाय होगोन बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा। बिथांमोना 800 सो पेसेन्ट पार डे नांगोन होननानै बुंदों। थांनांगौब्ला बेवहाय जुदि सारला जोबनानै थायोब्ला बिथां सारा मैया बेबायदि बुंदोंमोन, नाथाय दिनै मानगोनां बिश्वजित दैमारि सारा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै ला। थ' जिखुनुआनो जाया, गेरुवा गाबनि दोलो बा जायखौ जोङो बिजेपि होननानैबो गोबां समाव गोबाङा बुङो, दा बैसोरो थांनाय बेसेबां समनि निउस पेपार मायाव आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ बोरै मारै मानो इउपिपिएल दोलोखौ बिदाय होनो नागिरदों। बेनि सिगां नैबे खौरांखौ होग्रोनो सानो मानगोनां बिश्वजित दैमारि सारा मा फोरमायदों क'क्राझाराव फैनानै। दिनै क'क्राझाराव आङो गागि नोगोरारि एबा सिनियर सिटिजेन लोगोसे जि लिडिं पार्सनेलिटिस दैदेनगिरि सुबुंफोर बिथांमोनखौ जयैनो साहा लोंलायनो जालायनो हांख्रायदोंमोन। बे लेखायै बयबो दिनै नुजाफैदों। क'क्राझारनि जोंहा सिनियर जोंनि दैदेनगिरि आरो आगुनि मन्त्रि मानगेरे प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदों। आं जोबोद गाहाम मोनदों। थजेन्द्र नार्जारी आगुनि एमएलए आबो नुजाफैदों। बाखि जोंनि मानगेरे एमएलए हिरन बसुमतारीजों लोगोसे जोंनि इएम गासिबो नुजाफैदों आरो रेवा नार्जारी बिथांमोनबो विल्सन हाजदा बिथांमोनाबो नुजाफैदों। डिसिआ दंफायो बेवहाय अर्गेनाइज खालामनायाव। गतिके गुबैयै थांखि बेबायदि जेबो गैया। आङो स्पिकार हिसाबै जायखिजाया जिल्लायाव थाङोब्ला डिसिनि दारै नोगोरारिफोरजों बिदिनो साहा लोंलायनानै मालायनानै बिथांमोननि जिथु अभिगथा बायदिसिना जिउनि मोन्दांथि जिउनि खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स बेफोरखौ जोङो शेयार खालामलायो। बेनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनो आरो बिसोरनि लुबैनाय हास्थायनायबो माखासे बाथ्रा थायो। बेफोरखौ जोङो मोनसे संबिजिदारि मासियाव थानाय हिसाबै आं जि स्पिकाराव दं बे पस्टआ जाहैबाय कनस्टिटिउसनेल पस्ट। बेयाव थानाय हिसाबै जोङो जिहेतु राजखान्थि खालामनो हाया बा बेबायदि बायदिसिना सरकारनि खामानिखौ जों मावफुंनो हाया। बे हिसाबै माबाफोर थायोब्ला नाथाय जों सरकारनि नोजोराव लाबोनो हायो बा मानगेदेर मन्त्रि बिथांमोननो गिबि मन्त्रि गाहाय मन्त्रि बिथांमोननो जोङो बेफोर बाथ्राफोरखौ जनायनो हायो, खोन्थानो हायो, नोजोराव लाबोनो हायो आरो बेफोरनि सायाव राहा लानो थाखाय जोङो खावलायनो हायो आरो बिथोन होनो हायो। गतिके बे हिसाबै बे जोंनि रुटिन प्रग्राम। गतिके क'क्राझाराव आं दिनै बे हिसाबै बे हाबाफारिखौ खालामदोंमोन आरो जोबोरै गोजोननाय मोनदों बयबो फैनानै। आरो बेवहाय मोनसे मोजां इस्यु बयबो जोंनि सिनियर सिटिजेनफोर दिहुनदों। बे जाहैबाय आथिखालाव क'क्राझारनि जिथु मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटालखौ लानानै जि मोनसे बेले बेजे नुजादों जे सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बन्द खालामनो नागिरदों आरो बेखौ गासिबोखौबो मेडिकेल कलेजाव लांनो नागिरदों। बेफोरबायदिखौ लानानै धरना बायदिसिनाबो जादों। अदेबानि आं बयखौबो दिनै फोरमायदों जे बेनि गुबै जाहोना जाहैबाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों जेरैखि जायाबाबो स्वीकृति मोननांगौ, रिकगनेसन मोननांगौ आरो बेखौ मोननांगौब्ला मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे नर्म्स दं। बे नर्म्सआ जाहैबाय जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौब्ला बेवहाय गोबां पेसेन्ट नांगोन। प्राय बिथांमोना 800 सो पेसेन्ट पार डे नांगोन होननानै बुंदों। थांनांगौब्ला बेवहाय जुदि सारला जोबनानै थायोब्ला मोनसे जायगायाव 800 जाया। जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौ, बेमार नायजाहैनाय जानांगौ। वो हेडलाइनर लिखदों जाहैबाय सामाजिक माध्यमत दाबी बीजेपीर नेतार 2025 बीटीसी निर्वाचनत इउपिपिएलक बिदाय देव गेरुवा दले। बेनिफ्राय गाहायावहाय बे निउजखौ होदों जाहैबाय प्रतिदिन सेवा सिडली 9 जून निउज पेपार। কেন্দ্রত বিজেপির নেতৃত্বত এনডিএ সরকার গঠন করার প্রাক মুহূর্তত বিটিআর এলাকাত এনডিএ সহযোগী দল ইউপিপিএল দলের সৈতে বিজেপির সম্পর্ক ছিন্ন হওয়ার ইঙ্গিত দিছে একাংশ বিজেপি নেতায়। চিৰাং জিলাৰ একাংশ বিজেপি নেতাই সামাজিক মাধ্যমৰ জৰিয়তে তেনে ইঙ্গিত দিছে। বিষয়টোৱে সম্প্ৰতি বিটিচিৰ ৰাজনীতিত তীব্ৰ প্ৰতিক্ৰিয়াৰ সৃষ্টি কৰিছে। চিৰাং জিলা বিজেপিৰ যুৱ মোৰ্চাৰ সাধাৰণ সম্পাদক বিট্টু সরকারে শনিবাৰে সন্ধিয়াৰ ভাগত তেওঁৰ ফেসবুক একাউণ্টত লিখিছে,
এইবেলি মোদীজী আৰু দেশৰ কাৰণে UPPLক ভোট দি জিকাই আনিছোঁ। কিন্তু আগন্তুক BTCৰ নিৰ্বাচনত UPPL দলক চিৰবিদায় দিয়া হ'ব। ইয়াৰ পিছতে BTC जाबाय बुजिखाबाय थ' नोंथांमोना खौरांखौ खोनानो मोनबाय बुजिखाबाय जानांगौ एसामिसखौ गोबाङानो बुजियो दा आगन्त' फैगौ 2025आव UPPLखौ बिदाय होनो साखाफारानो गेरुवा दला थ' बर' लिडारफोरखौ आं रावखौबो सोंखारिनो साना नाथाय बेखौसो बुंनो सानो बर' रायजो राजाफोरनि थाखायसो जेब्ला पावाराव फैनो हागोन ना UPPLखौ नांगौ जागोन ना BPFखौ नांगौ जागोन BTCआ सोरनि आखायाव थांगोन BTCआव जोंहा मोनसे आं सिगांनिफ्राय बुंबाय थादों सेल्फ गभार्नेन्स पावार दङ जाय गावनो माखासे आयेनखौ दानो हायो जोंनि गेजेराव जुदि रुल खालामोब्ला गुबुन जाथिया जोंनि न'खौनो अब्ला मा आयेन दानो हागौ बिसोरो सिफायनोबो हागौ दानोबो हागौ बिसोरो अब्ला मा जागोन बेखौ जोंनि मानगोनां गेदेरमाफोरा सानदोंना नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो माने लिडारफोरखौ बुंनाथ' जों जेबो खालामनो हाया दायो पावाराव थानाय समाव नाथाय निस्सय रायजो राजाफोरनि सिगाङाव बेफोरखौ खेंफोरनानै होनानै साननो थाखाय बायद्ध' खालामनो हायो होननानै आं सानो ससियेल मिडियानि थ्रुयै बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल